नोंनिया मानो जाखांफैयाखै बेयाव? लोगोफोर आं रोङालै र' हाब सानै आंखौ नुबाय लोगोफोर सानै नुदों ओरैबो नुदों नै बाव राङाब्रै नै जिखिया सालायबाय बिथाङा रावबो नाया माथो जोंनि सासेल' फैदोंमोन लोगोफोर फैदोब्रा लोगोफोर जोंनि माबा लाइभ भिडिअ हगारनायफ्राव जायाखै माथो मोखांजों मोखां जायोमोनलाय ना जायोमोनथ' आरो मानो दानखो सासेल' नायगासिनो बियो सासेल' बिनो जाबाय सानैजों जायो होननाया जानोबो बेखौ आं थाना सोरबा खि लाइभ फैयो बहा दंनो खोन्थाहरदो नोङो हरनो नागिरदोंमोन राङायाव बेरायफैदों लोगोफोर जों नै राङा दालाङाव होननोबो रोङाबा कमेन्ट हरफिननोथ' नागिरदोंमोनलां कमेन्टलाय मानो बुंनांगौ नोङो खुगाजों बुंहरबानो जों सानैखौ बेरायबाय थांबाय नामा माथो बेरायदोंलै आब' जोंनिखौ दालाङा बेरायगासिनो दङ जों आब'
रायज्लायहरबाय था आंसो रायज्लायनांगौ जाबाय आरो आब'जों रायज्लायहर होदोंबाय हालासै थाब थाबलि होलाबायसै बाला तुब ताब होनसैलाबायो गरमा गरमथारलै नोंना नेटानो नाङानोलै नेटानो नाङानोलै पुर्निमा नार्जारि नेट नाङाखै खोमा गावना नेट नाङाखैलै निफ्राय बारायबावदोसो खोमा आरो एसे जेनेबा हमना ला 30 करर 9 कररखौ मोनजोबथारगोन बा बिदिखौनो जाखांबायबा ना हमसै ना दंजायो दसेनो दानि मोसौ लांनो फैनायाव हमफैनायानो बायनो दंफैनो मालाबा गोबावजों खनसेल' फैयो थांखोना माखो थाङाखै रायज्लायहरब्रा नोंलाय मा खालामदोंब्रा खबरफोरा मोजां ना औ मोजां दे नोंनालाय मानसि मोजां गाज्रि फैबाय थायो